उनाव मा दङ? बोराय बिदिसो नों बोराय आंखौ बिहामजोफोरनि सिगाङाव फाननानै जाग्रा हुआ नों आंनि बिदिसो नोङो? खोनासं बिमा खोथाया बेबायदि नङा खोनासं आंखौ बुंग्रोनो होलाय बिमा र' नोंखौ मा खालामगोन आं दिनै ओरै फै जल्दी आयै बिदि दा खालाम आय आरो बिहामजोखौसो नाहरबावदों र'लै बिमा आयै सिरि था नोंबो नङाबा मोनगोनसो जों हौवा हिन्जावनि गेजेराव मुंबो दाबुंदेरखा नङाब्ला दिगदारसो जागोन मोनथिजोब्बाय आं दिनैसो हमदाखाजोब्बाय आं साला बोराय नों बिदिसो ना ओरै फै रुमाव फै आंजों रुमाव फै जोमै माबाफोर जादोंमोन नामा? हा अलम्बार थांलाय आइमोननि रुमाव थांलाय आफाया आंजों माबा मोनसे खोथा रायलायनो नागिरदोंमोन आइया लोगो मोनफैबाय आइया रागा जोंनानै आफाखौ हमनानै लाना थांदों थांलाय आइया आफाखौ माबाफोरसो खालामनो हागौ थां माथो जालायखोनो अलम्बार थांदो आफाखौ बासायहै आइया आफाखौ माबा मोनसे खालामनो हागौ जाबायदि रागा जोंखादों थांदो जोमै दिनै ददे मोनाव थांगोन होननाया थांगोन ना? ए सोरांस्रि नों ददे मोनाव थांनो ओंखारबाय होमबा? औ थांनो ओंखारबाय माबाहाय सोरांस्रि दिनै थांनाय जागोन ना जालाथाय आइया आफाखौ रागा जोंनानै गावनि रुम सिङाव दों बोनानै लानानै थांबाय मा खालामहैदों गिनायसो मोनबाय आं मा होनखो जोमै? औ आफाया आंजों रायलायफैदोंमोन आफाया आंनाव माखासे खोथा सोंफैदोंमोन आइनि सोमोन्दै आइया बेयावनो खोनाफैसनबाय नङाना ओमफ्राय रागा जोंनानै आफाखौ जाबायदि बोनानै लाना थांबाय दाबा आफाखौ मा खालामहैदों आं गिनाय मोनदों मा जोमै बिदिब्ला आफायाबो नोंजों रायलायफैदों? औ ए बिदिब्ला आफाया नोंजोंबो रायलायहैदों नामा? औ जोमै आं जि सुबाय थानायाव आफाया गावनो थांनानै डाइरेक्ट खोथा सोंहैदों नोंनि आइया माबायदि होननानै आंथ' सानसे अफिसावनो थानाय जायो न'खरनि फारसे आं जेबो मिथिया नोंसोरनि बिखुनजोफोरा नोंसोरखौ बोरै आखल खालामो अनो अना होननानै सोंहैदों ए नंगौना ओमफ्राय माथो बुंखो नों? बिदिनो सम अनो सम गाज्रि बेबहार खालामनो नागिरो होननानै बुंदों अ सोरांस्रि बिदिब्ला आफाया आंनावबो बे खोथाखौनो सोंनो नागिरदोंमोनदां आं आरो एसे गोनो गोथो जाबाय आरो आं रायलायस्लाबनोबो मोनखायासै बेयावनो आइया सफैबाय आं थाङासैलै जोमै हारे बिदिब्ला नों थाङासै? मानो थाङासै? थांब्लानोथ' जायोमोन ना आइयाबा आफाखौ मा खालामदों? उसुबिदा मोनबायलै आं हाबैनो मा जायो मा थायो गुदि आगल मोनथिया सोरखौ मा बुंहैनो जाबाय आं आफायाबा आइखौ मा खालामनानै लादों आइयाबा आफानि मा खामानि मावदों मा दाय जादों दा जेबो मोनथिया हसिया सोरनि गेजेराव हाबनो आइजों लोगो जायोब्ला आफाया दुखु मोनगोन आफाजों खोथा होयोब्ला आइया आरो बोराबलायगोन बेनिखायनो फैस्राबायलां जोमै फिसाजोखौ बिफानो होथ'दो थौ सानैजोंनो थांनि थौ नों फिसाजोखौ लाथ' जों थांनि दैजि आइ फै आंजों नै देनिसै आं नै खरम माथायावनो देनिसै आं मा बिहामजोफोरनि सिगाङाव खोन्थायो आंखौ बुं जल्दी बिदि जेबो नङा बिमा आं नोंखौ बिहामजोफोरनि सिगाङाव जेबो गाज्रि होनाखै आं सोंदोंसो बिहामजोफोरखौ नोंनि आइया नोंसोरखौ बेसे अनो होननानै हामा बिमा हामा लासिं बिहामजोफोरनि सिगाङाव हिन्जावनि खोथा फानहैग्रा नोङो जल्दी खोन्थायोबा खोन्था मा सोंहैया बिहामजोफोरनियाव मा गाज्रि खोन्थाहैया आंखौ नङाबा नै देनिसै आं नोंखौ बेजोंनो फोथाय बिमा आंखौ फोथाय आं जेबो खोन्थाहैयाखै खोन्थागोन ना खोन्थाया नै नङाबा देनिसै आं साल्ला फाफ्फि बोराय आंखौ फोथाय बिमा आं बिहामजोफोरनि सिगाङाव नोंखौ जेबो गाज्रि फानहैयाखै आं खबरसो लाहैदों माखौ खबर लाहैनांगौ नोंलाय मा दङ खबर लाहैनो हा नोंलाय बिसोरनि हौवासो जाखो ना बिहावसो जाखो खबर लानो मालाय बिसोरनि हौवा दङ बिसोरनि हौवाया बिसोरखौ खबर लागोन नोंलाय मानोथो खबर लानांगौ जाखो बिहामजो फैनायनिफ्रायनो दाना बिहामजोफोरनि खिथुल' नागिरग्रा जाबाय बिहामजोफोरजोंल' सिथाब थाग्रा जाबाय हिन्जावखौ नोङो मालाबा खबर लाफेरदों हो बिहामजोफोरखौ जेरै खबर लाहैयो बेबायदि खबर लाहैफेरदों नों आंखौ मालाबा बिमा नों मानो बुजिया आंलाय नोंखौ मा खबर लानो नोंलाय आंनिनो हिन्जावखा आं खामायनाय जेसेबां फैसा दङ गासैखौबोथ' नोंनो लाखायो नोंनोलाय आं आरो मा होबावनांगौ दङ
गासैबोथ' नोंनिनो आंनि फिसालाफोरनि हिनजावफोरखौसो आं खबर लादों बेखौलाय माथो गाज्रि आरो आंनि फिसालाफोराथ' आलसिया खुरिया गोजा बिनिखायनोसो आं बिहामजोफोरखौ खबर लाहोस्लुदोंमोन मानो खबर लानो मोनागौ नोंलाय नों मानो खबर लानांगौ नोंनि बिहामजोफोरा आंखौ मालाबा खबर लाफैयो नामा होननानै आंनियाव सोङो हो नोंनि दिनै बिसोरखौ खबर लाहैदों नोंखौ दिनै खर' माथोनि देखागोन आं मोना बिमा मोना बिदि खालामनो मोना सहायनानै थानो हाला आङो सहायनानै थानो हाला नोंखौ दिनै देखाथारगोन आं आयै बिहामजो फिसाफोर नोम्मानि आखाइनिफ्राय आंखौ रैखा खालामदो आयै आफाखौ मानो बिदि अयनाय खालामदों नोङो आयै नों दिनै आफाखौ बुनो नागिरदों ना नों जोंखौ फोरोंदों मानो फैदों नोंसोर बेयाव हो मानो फैदों हौवाखौ आं बुनो नागिरनायखायनो हिनजावफ्रा बारसोमथारदों आयै मा बुंनाय जाखो बेलाय लाजिनोबो रोङा गावनि हौवाजोंनो जोंखौ जरायदों जों जुदि जोंनि बिहावजोंनो थानो गोनां मोनब्ला नोंलाय मानोथो दङ नों खारनानै होदो आरो जुदि जों बिहावखौनो लानो गोनांबा नों थां जोंनि हौवाफोरजों थांना थाहैथां नोङो फिसालाफोरखौ लाहैथां अब्ला जों जोंनि बिहावखौ लागोन लाजिनो रोङै साला माबायदिथाय बिमायानो एसेबो आखलानो गैथारा सासे बिमा जालायनानै सासे बिखुनजो जालायनानै बेबायदि नामा दाबो सोलायनायानो गैया जुदि जोङो गावनि बिहावखौनो लानो गोनां मोनब्लालाय नोंलाय मानोथो नोंनि फिसालानि थाखाय जों सानैखौलाय सोंनानै हाबा खालामना लाबोआ बेबायदि आखल गैरोङै बिखुनजोखौ हमनानै दुब बुब्लाबो थाब जानाय नङादां जोंनि बाजारिफोर नोंसोर आंखौ बिदिसो बुंहरदों नै नोंसोरखौनो होनोसै आं माथो मोनबादों जंखायनासो लादों बे आंखौ सिनायाखै बे आं सोर ओइ सोरांस्रि माखौथो नायनानै थाखो होफैदोहाय बेखौ औ सान्सावनो सान्स होदोहाय बेखौ साला आंनि गाननाय जोमनायखौबो सावना होखादों बिनि रागाखौ दिनैसो होखागोन आं बेखौहाय बोरो बे गनजों बियो आफाखौ बुनो नागिरदोंना बे गनजोंनो होगोन आं बेखौ होरो बिनि खर'खौनो गब्लं होनाया होलाय आइदै मा खालामखो नोंसोरो मा खालामखो होबाव बिहामजोफोर होबाव नोंसोरखौ साला अयथासार खालामो बियो बिहावजोंनो जंखायग्रा बिखुनजोखौ होबाव आंनि नामावबो होबाव फंनैसो होबाव आंनि नामावबो होबाव सोरांसै होबाव फंथामसो होबाव बेबारनिया आफानि नामाव नै बेबारनिया आंनि गाननाय जोमनायखौ सावनायनि होनाया रागायासो नै आइ पाप्पिफोर नोंसोर हौवा हिनजाव मिलायनानै आंखौ बुदों आइदै होबावखाय सोरांसै होबावखा आरो हनै आफाजोंसो जरायबावबाय बेबायदि बुरैखौ बुथारबाबो फाब जानाय नङा होबावखा बुसिन मालाबाबो बुनो मोनखानाय नङा बे सानस होबावखा होबावखा बेखौ होबावखा दिनैनिफ्राय बेबायदि जंखायथारला होनलायनाय होबावखा हाबाब बियानिखौलाय मा खालामनाय जादों हाबाब हायदै बियानि आंखौ बासायफैदो आंखौ बुग्लिजोब्बाय बिसोरो हाबाब जोमै सोरांस्रि नोंसोर बिसावजालि सानैजों नांनानै मा खालामनाय जाखो बिखुनजोखौ सोर फोरोङा नोंसोरखौ बिदि खालामनो बिखुनजोखौ हाबाब थाब नांगोन नोंसोरो थाब आरो बियाय नोंलाय माखौथो नायनानै थाखो बियानिखौ एसां दोखो बुग्लिदों बिहामजोफोरा नोंलाय माखौथो नायनानै थाखो बियानि आंखौ थिखोफैदो आयै नों जेबो मिथिया बेयाव आफाया मा बुङो आफाया जोंसो लोगो हाबाब मा खालामनाय जाखो बेलाय लासिंसिं नोंसोरखौ मा होननानै बुंनांगौ बिखुनजो बुग्रा होननानै नोंसोर बिजावजालि सानैखौ मा होननानै बुंनांगौ गामिनि मानसिफ्रा नुसनफैबा गामिनि गासैबो मानसिफ्रानो मिथिखागौ आइनि आखलखौ बेयाव बुंनांगौ जेबो खोथा गैया बियानि बिहावजों बिहामजोफोरखौ एदावनाय मानसिखौ नों मा खालामगौमोन नोंनि जायगायाव जानायमोनब्ला नों मा खालामगौमोन बुंलाय रायलायनायनि गेजेरजों फोरोंनायनि बुंनायनि गेजेरजों माबा मोनसे जागौमोन आरो अब्लाबो बिदि बुनाया मोजां जायाखै आंलाय आरो फिसौखौ नायनो होननानै रंजा फैदों बेफोरबायदिसो नुफैबाय हाबाब र' बियानि आं नोंखौ हमना लांगासिनो दे बियानि लासै उथिदो दे आं नोंखौ लाना थांनोसै थौ आइदै बियानि नों फैयामोनब्ला दिनै बिसोरो मा खालामगौमोनथाय बिहामजोफोर लोगो नांनानै दे बियानि उथिदो दे नागाराथ' आं नागारा बिसोरखौ र' फैदो फै जोमै मा जाबावगोन दानिया बेनोथ' जाबाय खोथाया मा जाबावनांगौ जाखो बिहामजोफोर दाथ' जों साथामजों लोगो नांनानै बुरैखौ बुफ्लांबाय रागा हमथानो हायियाव दा मा खालामबावगोन जियानो जाया नोंसोर मोनसे खामानि मावदो मा मावनांगौ
नोंसोरनि बिखुनजोआथ' जोबोद रागा जाखाबाय। बेथ' जोंखौ नागारनाय नंखाला। बिनिखायनो नोंसोर साननैसो सोरनावबा थांनानै थाहैद'दो थां। बिनि रागाया दमायदोंसै। आंबो बहाबा थांनानै थाहैनोसै। जों बे न'आव थानो हाथ'नाय नंला। औ जोमै, जों ओरैनोब्लाबो ददे माहानाव थांनो गोनांखामोन। थौ, जों ददे माहानावनो थांनानै थाहैनोसै। नाथाय सोरांस्रि, आंनि फिसा दैजिया। बिहामजो, नों थांब्लाथ' फिसौखौबो लानानै थांखानांगोन ना? लानानै थां। नाथाय मालायनि न'आव दिगदार खालामहैबालाय? जेबो जिंगा दासिसै। सानबेसे थायो थाहैथ'। बेसे खरस नांगौ आं होसिगोन दे। थां, नोंसोर दानो थांदो थां। जागोन दे आफा बिदिब्ला।